आं जाखौ जाजायो बेखौनो जागोन जाखौ जाजाया बेखौ जाला दख'ना गाननानै हौवा बादि बैग्रि सिम गाखोना हानबायब्रा बे बैग्रिखौ फाग्लासो सिखादो Hi guys, good morning. Today I am in the car. We are going to have breakfast. So, hey, English lebe pade. Mana enggak bener ketim slay. Renglam rabi. Hambo, sih mobile. So, mana mulai RB film production first time introduce kalamgan. Bini first time music video akan hojenai are RB film production ono first time ka. So bitangni muara jaibai Malaysia boro. Hello. Angkau selo jadai. Bitangni mana mola. Video naikkan nane asa tabai. Bitangni munga. Bitanga gua di sansar ini. Nei bini bitanga she is very talented. She is done very well. Bitanga जोबोर मोजां मोसायो आरो मैयानि जाखिनि भिडिअ लादों शुट खालामदों बेवहाय बिथाङा मोजां एक्सप्रेसन होदों नांगौ बायदि एक्सप्रेसनखौ होदों आंनो नांगौ बायदि एक्सप्रेसनखौ मोनदों स' बिथाङा गोसोखौ माबादि मोनदों दा बिथांनाव सोंनो नागिरदों आङो स' नोंथाङा माबादि मोनदों गोसोखौ मोजां नांदों आरो फर्स्ट टाइम माने आंनि डेब्युट आरो बेबो आरबी प्रडाक्शननिफ्राय बेनि थाखायनो माने मोनसे ड्रीम बायदि एक्साइटेडबो आरो माने आं मालाबाबो बिदि सानाखैमोन जे आंनि माबाया एन्ट्रिया बिदि आरबी प्रडाक्शननिफ्राय जागोन होननानै तो काट तो बे अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना आंनि माबा लोगो बिग्राया जोबोर हेल्प खालामदों आंखौ सो थैंक यू सो मच बिग्राय विदाउट बिग्राय आंनि माने बे सिमाङा माने माबा नै जों दा शुट लानायनि सिगां जानो नागिरदों बिथाङा बिराद उखैदोंनो न'खौ जाला मानसिया गोदाव सोराव मामायाबो उखैबायनो मा जागोनलाय आङो रुटि ओमफ्राय दावदैबो जागोन आं ओमफ्राय ओंख्रि मोनफायो बेखौबो जाफागोन ओंख्रि मोनफानायखौ जाफागोन बिदिनो सिगां लास्टाव दे नों मा जागोन होनदों नोंसोर मा जानो होनदों रुटि ओमफ्राय मा मा दङ दखानाव जाजोबगोन ओमफ्य बैयाव फुसखाबो दं दखानावथ' अनेक दं गेस टेक्सनाव जाजोबगोन नोङो जाग्राखौ जागोन ओमफ्य बैयाव फुसखाबो दं नालाय बे फुसखा पेकिं खालामना लाखागोन बेखौ पेकिं खालामनानै सुटाव जाहैगोन दे ओमफ्राय रिल्स बानायगोन थेंक इउ मनालिसा मा जागोन दावदै जाबाय दावदै ओमफ्राय रुटि ओमफ्राय लाब्रा रुटि दावदै लाब्रा नोंथाङालाय मा जागोन आं जाखौ जाजायो बेखौनो जागोन जाखौ जाजाया बेखौ जाला जिनको ये जोक नहीं समझा ना जाके पोगो देखो तुम लोग हाँ आं जेबो बुंथ'ला खारबाय आसोला मोनजानाय बुस्थुखौनो जागोन बियो मोनजानायखौ जागोन मोनजायैखौ जाला मजा आया आं बुंथ'ला पुरा भाइरेल जागासिनो रुटि जानोसो जमदों जों दा शुट लानायनि सिगां एसे ब्रेकफास्ट खालामना लागोननि उदैया उखैयो नालाय स' ओंखायनो दा माबानानै मा जागोन ना जाखांनानै शुट लाहैसिगोन आरोना जोङो बाय दै थापानि दै बिसोर जाबावगोन नामा बिसोरनो बिसोर जागासिनो जों मोनथ'वाखै बिसोर जाखांबा जानोसै जों राबन दाबो जाखा दालाय रुटिया मोनसेल' आरोना बेजों समान ओंख्रि जाखांखाबाय आरो बेजों समान दा हाजो बायदि ओंख्रि लाबावबाय अयथासारनो न'निफ्राय लाबोखाना जाफैबा मा जायो ओंख्रिखौ न'निफ्राय ओंख्रि लाबोखाना जाफैबा मा जायो ओंख्रि जायो रुटि जाहैनांगौ होननानै एवना दोनखानानै थ' बिदि जायो आं मानसिफोरनोबो हरनो नायलाय बे हर ओमफ्राय केमेरायाव फोनांलाबाय नोङो गप
थगायलायबावो पाब्लिकखौ रायजाबासो बिदि आलुखौ गारोसो ना आलुखौ गारो गावनो आलुखा नालाय बेयाबो जाबाय बेना जानाय नालाय दाउनिसो दाउसानि एरलाला जोबखायो मा नेदों दाउदै नेबाय थादों नै बिथाङा दाउदै जानो लुबैना हामब्लानो बे रुटिखौ बे दाउदैजोंसो जागोन एकदम happy दाउदैया हाया दिनैल' लास्ट बेनि उनाव हाला आंहा बै मोनसे दखानाव रायलायखाखानाय दं गाबोननिफ्राय जागोन होननानै टेस्टि जाबाय थादे दिनै सुटिं लाना नामा जाबाय थानोसै नोंखौ जाखावग्रा नुखादों जाखायो जाखावग्रा नुखादों नाथाय गानखौनो नागिरबाबो मोननाय नङा बे टिचारानि मबाइल नों मा बानायनो रिल्स अबेनिफ्राय फैयो रिल्सआ इन्स्टाग्राम फालतु रिल्स खालामनाय बादाम बादाम दादा काचा बादाम होननायखौ बानायसै नामा बैयाव ना लंला लिं लंला जोंना बेयाव लाखांलायबाय दाजों बै थिनांसिगोन नैबे आंगामोननि गामिथिं देबारुमोननि गामिथिं देबारुआनो गैया ओमफ्राय बिसोरनि गामियाव लाहैगोन जों दा देबारुआ खोनाबा दोर उदै लुथुर बुथुर खारबोथारगोन बेयो दा नायफैनो थाखाय दा नै ओरैहाय जोंहा दे आंगा दं मेकआप आर्टिस्ट बेखा मेकआप आर्टिस्ट जाबाय नाथाय जेबो रोङा बियो ओरैनो पाउडार पन्स पाउडारखौ फुनलाबायो बियो एक्ट्रेसा एक्सन लास्ट जाबाय नै अन्थाव बाथाव थाबायखौनो हाया थाबायबो बेयाव फैना माबायदि मोनखो हाग्रामायाव फैनानै मोनबाय आं फार्स्ट टाइम फैदों ना नुवाखैमोन बयबो माने जोंनि बिथिं बुंबाय थायो मानसिफोरा लोगोफोरा जे दैजिं फेस्टिभेल most of फेमास ना बे फेस्टिभेला बयबो मिथिगौखा बेनि थाखायनो आं फैयाखैमोन ना बेनि थाखाय माने आं दिनै फैनानै जोबोर मोजां बेनि थाखाय दिनै फैनानै जोबोर मोजां नांबाय आंनाबो मोजां मोनदों गोसोआ दिनै जोंनाबो जाखांबाय दा ओमफ्राय जों देबारुमोननि गामियाव लाहैसिगोनलाय बे देबारुखौ जों दा फन हरगोन बेखौ दा लुथुर बुथुर उदै मावग्लुंलायनाय खारबोगोन जों नै जों ओंखाम जाबाय सना हटेलाव बिराद बुरजा ओंख्रिया भाजा ओरैहाय सबाय लाफा लाब्रा बोरमाजों जादों आं दालि नैबा मेन्थ'खा बाथोन बे दंलाबाय थाबाय ओमफ्राय आंगाया मा जादों आंगाया दाउ लकेल बे एखेयानो बे दाउ जादों नाथुर दं नाथुरजों लाफाजों मनाया जादों मना ना फिसा ना फिस जादों लकेल ना नैबे दायो नै जोंना फुसखाया गोथाव ना मोना पहले बालफ्रा उन्दुनायफ्रा सिखारद' मामा थांसै लायनोसै नामा थोनाय नङा दा मामा जोंथ' सिखारद' जाबालाय सिखारद'रा माथो इमान उन्दुयो गारिसो गरम आरो ब्रेस सिखारदो जाबा सिफुं सुनांगौआ बिदि जायो लाना फैदो एसे आंनि बे लाना फैनो हायामोन नोंसोर दहायनो थांसै दासिम सोरो सुटिं लायफिनसै रायजो बिथांमोना उन्दुदोंमोन दसे रेस्ट लादोंमोन आं गुवाहाटियाव थांला आरो गथ' थांला होननानैसो मोजां मोनबाय दाना थांखाला दानो गुवाहाटियाव मानो थांला थागोन आं न' खानानै बे न' खानानै थानोसै नों न'खौ खागोनसो नों लुवा न' खागोनसो लुवा नै उर्लि गालि साला बेंगलनि हौवा गोसोथोग्रा आं रागायानो सुखुआनो गोसो जाबाय कृष्ण अरे कृष्ण ओ माय गॉड कृष्ण दादा कृष्ण लीला गेलेनो फैदों बेवहाय अरे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा थारा मूड खराब कर दिया God.
दख'ना गाननानै हौवा बादि बैग्रि बिफाङाव गाखोना हानबायब्रा बे बैग्रिखौ फाग्लासो बै बैग्रि बिफाङाव गोदाव सोराव बैग्रि बिफाङा थैसिगोन बे गैला गोदाव सोराव गावहा खिथाव नारखोना होनानै बक्सबावो जयन्तआ लोगो लादों खिथाव नारखोना होग्राखाय गाखोनायाव गोथाव फुसखाया बानलु एसे बारा होबावनांगौमोन बानलु गैला सिथ्ला मा ल'गोन नों गाबोन बानलु गोसा जानाया बे खुरबाना फिसाखौ खांनाया बे मानो बे गोदावसो लाबोयोब्रा आं लास्टिनि मा होनदों आङो सैमेन जानोसै आलु बाथोनखौ होमबाबो बोखारा दैखौसो बोखारबाय बेखौ लोंनानै मोनबा सैमाखौबो जाबावो बे जानोल' फैयो बे जेबो खामानि गैया जेबो गैया लाब्रा नै सैमाखौ हमथागौआ लाङो जाबाय ओमफ्राय सोरबा सैमानो दांनो बायो सैमानो दांनो बायलाय मानो दांखो दांखानासो दे ओमफ्राय बेजों दा जाबावसिगोन बे सुवाग्रा लेथ्रा बिदिनो नुखायो ना मानसिखौलाय के सलायासो itu आं ट्रेक्टर सालायदों ट्रेक्टर नों खानायखौ खालाय क्लिपजों इफाले सायाखै नर्माल একটু হ্যাঁ নজরা এনজয় করে আছে তারপরে তো এটা কেমন আছে মই তাতে ইয়াতে আহিকিনি বহিকিনি দাঁড়ি লিখিব এইটো আচ্ছা মাথায় মানে স্টপ নাম তো आते हम लोग बोल देंगे वो पिक अप शूटिंग बैकअप शूटिंग खत्म कल नहीं है आज से खत्म सो मोनालिसा कैसा लग रहा है शूटिंग बैकअप होके अच्छा लग रहा है बहुत ज़्यादा थैंक यू सो मच जितने भी यहाँ पे हम लोग का टीम है तो उन सभी को मैं थैंक्स बोलना चाहूँगी कितना कंफर्टेबल कितना मतलब फ्रेंडली है तो मुझे बहुत अच्छा लगा एंड थैंक यू यू आर डूइंग वेरी वेल Thank you so जितना मुझे चाहिए उतना तक मिला Thank you. उसके लिए थैंक यू सो मेकअप आर्टिस्ट yes व्हाट डू यू वांट टू से I don't want to say anything व्हाई कैसा लगा माबायदि मोनदों नोंखौ गोसोखो मोजां मोनदों आंखौ गोसोखौ मोजां मोनदों आं रिल्स बानायनायाव बिजिमोन शुटिंआव फैनानै नोंथाङा दिनै जोब्बाय शुटिंआ पेकआप जाबाय दिनैनिफ्राय गैला ओमफ्राय माबायदि मोनदों नों शुटिंखौ खालामनानै मेकआप दाफबनानै मोजां मोनदों गाबोन गोबाव उन्दुनो मोनसिगोन अ माय गॉड उन्दुनायल'खौ जेबो जानाय लोंनाय उन्दुनाय ओंखायनो बुगागाव हालावलाव हाराव हाथाव मास्टिनि थादो न'आव दाफबना उन्दुदो पेकआपनि सोमोन्दै माबा मोनसे बुंना सानदों माबायदि मोनो पेकआप जानानै गोजा नुलाय बावो दे नङा साना गोजा बावबाय औ जेरैबायदि पेकआप जाबाय ओरैनो मोनानोसैबो सानाबो हायलांबाय औ ओमफ्राय आं एसेबां बुंनो रोंखाया नोंनि जाबादि मा एक्टिं खालामलांनाय केमेरा नुनानै गावसो लाबोदों दा ओइ मामा फै ब्लगाव फै नै जोंना मामाया बिराद हेल्प खालामबाय बिथाङाबो नै एक्ट्रेसनि बेग लादों बिथाङा बिराद हेल्प खालामबाय बिथाङाबो नोंथाङा मा बुंनो सानदों बुंनांगौथ' जेबो गैया जेबो गैयारा थै बा परेश नोंथाङा मा बुङो र परेशनि सिगां आं नै दानसोरां फंबायखौ देखायगोन दानसोरां फंबाया दिनै नैबे बै लेडिस साइकेला बेखौ जों मोनाखैमोन दहाय बिराद टेनसन जाबायमोन आं बिथांनि न' खाथियावनो लाफैदों बिथाङासो जोंनो साइकेलखौ लाबोना होदों स' बेनि थाखाय थेंक इउ बिथाङा ससे शुटिंखौ नुफैबाय ओमफ्राय ट्रेक्टर बेखौ जों हाद्रि जानो गोसो गैया ओइ परेश ट्रेक्टर बेखौ दा बुं जे हाद्रि मोजां नङा बे बुंनायसो आं बुंग्रोनो आं बुंनो सानो सिफुंनि गुदुङा गुदुंबा नाथाय बेयाव माने 7टा दङ आं बेखौ साननानै मोनासै ओमफ्राय नैबे डायरियाव लिरनाय दं नामा नायगिरदोंमोन आं गैया बेयावबो माने बिदि बिथाङा दिनै कृष्ण लीला गेलेदोंमोन माने बिथांखौ आं भिडिअ होदोंसो नाथाय सासेबो गैया बिथांखौ आं दिनै सिफुं सुफुदों हिनजाव गैयियावनो माने सोरबा सिख्ला फैगौबा बिराद सिफुं सुदोंमोन ओरैबादि सुदों मेगन मोनसे हाबनानै सासेबो गैया फैजाया एकदम गाज्रिखा स' नोंथांमोना नायदो साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ नायनानै थादो अके टाटा बाय बाय गुड नाइट जायै लोङै दुगै उन्दुदो बाय